खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 जुन 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनजासोगारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन दिनै आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैफिननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ समाजाव गोबां लोगो लेवाबो बांनो हागौ अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन
रांखावरियाव मोजां आयआ बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थालांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव दिनै मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बिदा फंबायनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ
गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हानाय नङा। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां आय जानोबो हागौ। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।